Everyone, good morning. नै जोंहा दिनै मा होनोमोनलाय बिमा ज' पिकनिक जाहैनो नागिरदों खाथियावनो बारा गोजानाव नङा। आबा Hello everyone. Hello everyone. Good morning. Good morning. जोंहा पिकनिक जानो थांनो नागिरदों। पिकनिक जानो नागिरदों। Hi. Hi. अन्नानै भिडिअखौ नायजोबदो। किस खालाम। सासे दाबो फैया नेगासिनो नै ज' जाहैनोसै बै सासे आब'नियाव खाथियावनो ओमफ्राय बेनिफ्राय माबाजोंसो थागोन अट'जोंसो माने गथ'फ्रा आंनाथ' फिसालाया गाखोनो हाया माबाखौ विंगारबो गाखोनो हाया जेबो गाखोनो हाया जोङो 7 जन दं नेगासिनो दाबो सफैया 9थायाव ज' जाहांबाय 9:30 जालायबाय नै आंहा लाफा ओंख्रि संदों सोरहाबा बेदर सोरहाबा ना माने रानै संजोब्बाय आरोखि संनानै लांखानोसै ओमफ्राय जाहैनोसैल' होमबा भिडिअखौ नायजोबदो जुदि मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो नै सफैबाय आब'मोना बिसोर स्कुटिखौ दोननोसै आब' बोरै गारियालाय ओइ गारिया बोरै गारि अट'आ बोरो ओमफ्राय माखासेफ्रालाय नै मालाय बिस्रा फट' लागासिनो बां आं भिडिअसो खालामदों ओइ फैदो नै स्कुटिखौ बिसिनाव दोनजोब्बाय मालाय आब'खौ आयो जि साइज नुदों रावलाय बुयालाय नै गुबैया जोंना जि गोथाव संबायो हाब नुबा लुबैलायसिगोनसो नै संग्राया गुमैसो जाबायथ' दे जाथों जायाबा माथो संनायनि भारा जाबायथ' आयौ फंसे सोर माबायदि दिलायदो ओलाय दैमु आयै दुरलायलाय नै आयै आब'खौनो मालाय गावदां आयो नै आंनाव दिदि नै पुर्निमायाबो जि मोजां देलायबोदों ब्रु अ रिथिखौ बिमाया ओंखाम दंला आं मोनबावा अट'आवबो ओमफ्राय ओंखाम दंलाबो दोनहैनोसै नै ओंखाम लाबोबाय गारिया बिसो जोंना फैदो हान्थुलुरु मोसायो दा खोनाबाय हान्थुलुरु नै साउन्ड बक्स हाजोनानै दा दामगालायनो गुमैया ओंखारबाय नै माखासे बेजों दोनहैसिगोन गथ'फोरखौ माबाफोरखौ ओमफ्राय अट'जों माखासे माबाजों नै अबे थाङो खावदावनानै लामाया मोजां नङा मा होनो फैदो दाबो मोनहैया एन्ट्रि फिस वेलकाम टु निज्लागुरि सफैबाय बार'था जानोसै नै आंनि फिसाखौ बेसो लाबाय दे बिमा जाथ'दो नोंहा गैया आइ बोरै जाखोलै आबौ आथिङा आयौ बायगोन सना अमृत लागायनायखौनो आया बा सिखादो गुड मर्निं
माबा रावबो जानाय ओरैबो ओरैबो बैग्रि बिफां गोजा breakfast दावदै bread hai Ini mikul jadung. मा जादों Ini seladung. गोथावा दावदै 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 बे फन फ्रिल' दा जायगा गैला हाय बे नाहरथारा एसेबो बे आगरबादि सावनो नागिरदों औ Oh, Nepali. Kem cho? Baba. Ayus, Baba. Ayus. Ku tahu tak? Semeru balu. Terus sampai langga. Cintungan suka. सावनां गालाङोना आब' जों मालाय बायदि नङा लेथेर फेथेर गालांग्रा नै बिसोर देलायदोंसो नै बिसि मावथि आब'आ नायलाय अनाखाना जानानै सावाबा सयेल पलिउसन जायो ने बेजोंबो एयार पलिउसन जायो थेवब्लाबो सावनानै दोनलांबा मोजां जायो आरो औ जब्ब' गारबायना आं हारि खालायखौ आलदा गारदों नै उदाला खामगोन बे मिरामिसाबाबो गोथावलै जाबाबो जाबाय थानो लुबैयो फैबाबो फैबाय थानो लुबैयो फैगोन बोसोराव एबार गय लानो जायगाखौ जायगायानो खस्थ' खालामदोंना बिमुदो उनाव जासिगोन बेफोरो आंबो खामानि मानि होनदों पिकनिक जानानै बायदि मोनगोन जानाय मोजां मोनदों जायगाखौ फसायदों मेल्ला मानसि माबायदि मानसि जाय नायदों नोंसोरबा जाफैनो हागोन चिरांनि निज्लागुरि ओरैजाय सान्थिफुरजोंना दा झुला गाखोनो होननानैनो मा गोरलैया फैदा बिमा अबाव थांजोबखो फैदा थाबायखौनो हाया आवजों गुबैजों ग्राफारनानै मेरलाथार फैदोबा नैबाव मोजांथार फट' लानो खाहैद' बे मा जाखो ओमफ्राय एक्सट्रा जाबाय हनै ना बारसो नांबोखो बेनाव मोनबायबा बेलासिबाय थांनांसिगोन नै आयु सानावबो थिनथाखै ना मोनाबाय थांसै दाबो जायाखै नामा जाबाय बयनोबो जाबाय थांसै दैया जि मोजांखा नै फै जाम्बि जेबो होआ माया फैदो सेल्फि लानायाव सेल्फि आना सेल्फि नुवा दै माबा जा भिडिअ'सो
जाथ'बायना आब' मोनाबायबो दे ओमफ्राय भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय जुदि मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो नै निज्लागुरि दमासिनि फैनो हागोन जोंहाबो दमासिनिसो फैदों दाखालि निउ इयारावथ' जायाखिसै नालाय आंहाबो बिराद उसुबिदा जाबाय ओंखायनो भिडिअखौ आपल'ड खालामबाय थानोबो हायाखै समानो जायाखिसै उसुबिदा जादों ओमफ्राय औ दा लोगोफोरजों एसे माइन्डखौ रिफ्रेस खालामनो थाखाय फैनाय जादों आरोखि बिमा ज'नो हासबेन्डआबो समखौनो मोना नालाय ओंखायनो ना आब' जोब्बाय दिनैनि भिडिअखौ होमबा एसेयावनो फोजोबबाय स' बाय हेपि निउ इयार एन्ड हेपि मागो दमासि बाय